say my name. Make me forget everything when you call me late at night. I remember you touching my body, the way you get to me deep where my heart is. Love me so good, but I wish I was heartless. जों गुवाहाटियाव मानो फैदों नोंथांमोनाथ' मिथिनो लुगैदों एसेबाबो जोंना नै लोगोआ गप्र गोदान लायनो दिनै नै केमेराफ्रा मॉडल लिया है ना उसका डिस्प्ले वैसे ही आता है अब माइनस करना पड़ेगा हेलो लोगोफोर वेलकाम टू बेक एगेन जिंग जंग इउटुब चेनेल आङो नै दायो गुवाहाटियाव दंफैयो सिरियाखाना बेरायनो नागिरदों जोङो सानैजों हासुनो ओंखारबाय माथो हासुनो लानो मोननांगौ बेरायनो सिगां बन्द' बन्द' जायो नामा मानो नङा नै बिसोर मानसिफ्राबो फैदोंमोन बेरायनो इसोरबो मिथियामोन खोमा जोङो गेटनिफ्रायनो हाबलांनो मोनला बन्द'सोनो मा होननो दा नैबे आसोलखौ नुगौमोन मा बुस्थु लख्रा ओरै गान्दा सैमा मोसा बेफोरखौ नुगौमोन मा होनो लस जाबाय आरोना जोंहा दिनै फैनानै जेबो लाबानो जायासै सिरियाखानानि गेटआथ' बेनोमोन लोगोफोर मा होनो बन्द'सो फट'फोरखौ लालाबायनोसै पजिसनाव लोगो थांसै आंखौ ओरै थाइदो पजिसनाव खेबनोसै दे होमबालाय दे लाब गैला लोगोफोर बे जायगायाव थाबाय थानानै सिरियाखानायानो बन्द'सोबा मा होनो दा जों बेलेग जायगायाव एसे बेरायनानै देखायनो नाजासै जायगाफोरखौ नोंथांमोना लांबाय थादो नै गोजौजों मोनसे लामा बानायगासिनो बे गोजौजों गारि खारग्रा जागोन आरो Hey you Why? She's your ex-girlfriend Your girlfriend बै सिङाव सासे सिख्ला दङ लोगोफोर बेखौ नुसोगासिनो जोङो फल' खालामो नाम्बार बिनांगौ बिनिफ्राय गाखोदो बारनांसिगोन दा ओरैबायदि देन्जार जायगायाव बेरायफैखादो आरो लिफ्ट में नहीं चल रहा भाई इतना ऊपर बढ़िया हाटी पानीपुरी जाने र केचुआ सेक्सी 19 मायथाइनि आबै आबौमोन गाखोग्रा ट्रेनानो बेवहाय फिसा गार्डेन दं माथो साइज नङा बारा ये देख सकते हैं गुवाहाटी स्टेशन का नज़ारा स्टेशन थिं गाखोफैबाय जों लोगोफोर न' थांसै लाब गैला सिरियाखानानिफ्राय सिरियाखानाखौ नुवासै बन्द'सो दिनै मा होनो उफाय गैया थांसै नायदो गुवाहाटी स्टेशनखौ खनसे गिदिंना होनो ट्रेन नेग्राफ्रा बोरै दंलाबायो गोदाव सोराव एरलाबायनानै सोरबा नै आनैया मा बुस्थु बेलाय What is this? What the look? ओरै फै फैब्रा
बे रङिया मोनफैलायबाय दा न'सिम थांगौ मानियावनो हरनि 8 जासिगोनलाय 8 9थासोसो मोनहैखासिगोन जोङो उफाय गैया मा होनो आरो कफि कापसे स्राय लोंनोसै आं लोगोफोर स्टेसनाव मोजां ना कफिया लोंनो साम'सा मोजाङानो खाव फाइनालि मोनफैबाय दिखेजुलि जोंनि जायगा दा जों न'आव थांसै आरो जोंना नै फ्लिपकार्टनिफ्राय पार्सेलबो मोनफैलायबाय हेलमेट गोदान बिहरदोंमोन जोङो नै दे आनबक्सिं कुल कुल इसिजोबलै नामा औ सेट निकाल निकाल कालारा गोमोसो माथो बोरै गोथां फैखो मनस्टारनि मिलायनायालाय बाइकजों जों दहाय बैयाव बाइक गालांदोंमोन बाइकखौ जाना थांसै जोङो टाइमाबो जाबाय 9टा जाबाय जों दहाय बाइकखौ नैबेयाव गालांदोंमोन दायो थांसै जों न'आव आयो एसे गादा गुदा न'आव गालांदोंमोन ना जों दहाय माथो बिदि नंथारामोन खोमा बैयावसो दोनदोंमोन ओमफ्राय इयाव बोरै थाखो बेयावसो दोनदोंमोन ने खोना लाबोदों खोमा बोथ्रोबायदां न'आवनो माथो मानसियानो थाया खोमा नै मोदाय थाग्राफोर बायदिसो लांथ'लाय होनबायथ' बहन इश्क हो गया मुझे प्यार हो तो सालाय लेट्स गो बोल बोल